खम जारला लोगोफोर एन्टारटेनमेन्ट वाला खैफोदाव गोलैबाय एन्टारटेनमेन्ट वालखौ वालनो नोंथांमोननि मदद नांगौ एन्टारटेनमेन्ट वाला दिनै बिराद गिदिर मोनसे खैफोदाव गोलैबाय बियो दिनै आगोर मोनै जाबाय दिनै नागिरबाबो राहा मोनै जालांबाय दिनै दाखालिसो सानसे सिगां बिथाङा मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन बेखौ नोंथांनाव खोनाखांखाबाय आरो बिनि सायाव मोनसे एक्सन लानायबो जाखाबाय बिथाङा ओमफ्राय दा बिनि सायावनो दिनै गोदानै बिथाङा दिनै मोनसे खैफोदाव गोलैबाय जे आरो लोगोसे बिथांनि दाखालिफोर मोनसे फेसबुकफ्राव मोनसे फैबाय थादोंमोन जि बिथांनि इउटुब चेनेलनि बाथ्रानि सायावहाय थारैनो बिथांनि इउटुब चेनेला मा जामारदों मा जायाखै बेयो मोनसे बाथ्रा ओंखारबाय थादोंमोन गतिके नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै आं होनो थांगासिनो दङ बिथाङा एन्टारटेनमेन्ट वालनो मानि गोनांथि जादों मानि हेल्प नांगौ बिथांनो आरो एन्टारटेनमेन्ट वाला दिनै मानि खाथिराव दिनै नोंथांमोननि हेल्प बिदों बिथाङा मा खैफोदाव गोलैदों मानो बेफोरबायदि बिपदाव गोलैखो बिथाङा दिनै बिथाङा माने जोंनि बे हालामावहाय मिथिजानाय सासे माने कमेडि भिडिअ बानायग्रा माने इउटुबार हिसाबै बेखौ सिनायथियोमोन आरो गनायोमोन आरो गोबां साबसक्राइबारबो दङ बिथांनि चेनेला नाथाय दिनै बिथाङा दिनै बबे एंगेलजोंहाय मा खारनाव दिनै मा खैफोदाव गोलैखो आं नोंथांमोननो भिडिअखौ होगोनोसै बिथाङा दिनै मा बुंना लादों खोनासंनो हागोन जाबाय साफ्रोमबो भिडिअ नायगिरिफोरनिसिम आइ आफामोन बिदा फंबायमोन आदा बाजैमोननिसिम बा बोराय बुरैफोरनिसिम खावलाय थंख्रिग्राफोरनिसिम आरो रायजोफोर गोसो गोरबोनिफ्राय गोसो गैयाबा खनसे नैबे गोसो सिंनि लाथा खाना थानायाव खनसे स्राय बर'नाय जाहैबाय आरो रायजोफोर दा ओमफ्रायहाय नोंथांमोना आंनाव कुइसन खालामगासिनो दं मा आंनि चेनेला मा जाखो एकदमबारे नोंथांमोना कुइसन खालामगासिनो दं आरोखि दाखालिनिफ्रायनो माने आङो माने भिडिअखौ होथ'वाखै माने आंना एसे चेनेला माने एसे फिसाया आंना ग्र' जाबासो माने आं खोन्थागोन होनना दंथ'योमोन नालाय दा ओंखायनो दिनै गमामायैनो नोंथांमोननो खिन्थाना होनोसै आरो आं चेनेला आंना मा जामारनाय दा नोंथांमोना बुंगासिनो दं नालाय हेक जाबाय सोरबा होनदों फानदों सोरबा होनदों मादों दा बिदि होनगासिनो दं नालाय दा एक्सुवेलि चेनेला आंना ओरैबायदि मेन प्रब्लेमा माने आंनि चेनेला आवगायावबो मोनथाम स्ट्राइक नांखांखाबायमोन ओमफ्रायहाय जोंना बे सिगां सुबर्न ब्रादारमोना जेरै स्ट्राइक नांनानै चेनेला गोमालांदों दा थिग आंनाबो बिदिनो जादों आरोखि रायजोफोर माने चेनेला आंनाव मोनथाम स्ट्राइक नांदोंमोन ओमफ्राय बै टाइमावनो बे चेनेला मोनखालामोन आङो माने डिलेट जाखासिगौमोन आरोखि माने खाफाल दं ओमफ्राय मोनथाम स्ट्राइक नांनायावबो डिलेट जायाखैमोन आरो माने बेयाव मोनसे वार्निं मोनदों आरोखि आं बाहाय ओमफ्रायहाय दा नैबे दाखालि माबायावहाय माने स्ट्राइकआ मोननै दंखायोमोन ओमफ्राय स्ट्राइक मोनसे नांदेरनानै बुस्थुआ माने डिलेट जाखानोसैमोन आरोखि ओमफ्राय दा बे डिलेट जासिगोनखौ गिखाबाय आङो दा गिखानानै बे दैदेनमोना चेनेल बाय होननाय खोनालायलाय माने बिसिनि आं खम समावनो हरदों आरोखि जेन'बा चेनेलखौ एन्टारटेनमेन्ट वाल चेनेलखौ ओमफ्राय दा चेनेलखौ बिसोर लांबाय बिसोरबो दाना लगइन खालामहैनो हायासै चेनेलखौ ओरैनो बायना लांनायसो जाबाय बे दैदेनमोना माने चेनेलखौ ओरैनो बायना लांनानै माने बिसोरबो हेक जाहैबाय आरोखि बिसोरबो माने आनलक खालामनो हायाखिसै आरोखि रायजोफोर चेनेलखौहाय दा बेबायदि आरो मेन प्रब्लेमाहाय माने आंनिफ्राय बिसोर खम समाव बायनानै लांबाय ओमफ्राय दा बिसोरो बे चेनेलखौहाय मोनला आरोखि हेक जाबाय आरो बे चेनेला दा माने दस्रानि फरेननिसो भिडिअ फैबाय थायो आरो अनेक ट्राइ खालामबाय खिन्थु हायाखिसै आरो ना बिराद ट्राइ खालामदोंमोन आं बिराद मानसि हमदोंमोन आं थेवबो हायासै आरो नाजानायनि गेजेरजोंबाबो दा उनफ्राव एसे नाजाबावगासिनो दं मोनफिनोबाथ' मोजां दा ओमफ्रायहाय बिसोरबो आनलक खालामनो हायासै दा ओमफ्रायहाय बिसोरबो बिराद नाजागासिनो दं दा बिसोरबो आनलक खालामनो हायासै नालाय ओंखायनो आरोना रायजोफोर दा ओंखायनो दिनै खुलानो आं बुंफोरना होबाय आरोखि ना रायजोफोर माने मोनथाम स्ट्राइक नांनायनि खारनावहाय माने आं गिखानानै बिसोरनो खम समावनो हरदों आरो दा बिसोर आंनो एसे खम समाव बायनानै लांनानै ओमफ्राय दा बिसोर आनलक खालामहैनो हायासै दा बिसोराबो बुहुत लस गोग्गो मिनिं ओंखारखादां हेक जाहैबाय होननाय लोगो माने बिदि प्रब्लेम जालांदों आरोखि थ' दा ओंखायनो आङो बे एन्टारटेनमेन्ट वाल चेनेलखौ इउटुबखौ माने गोदान खुलिफिनबाय ओमफ्रायहाय आं खेबसेनो आरो मिस्टार नालि दंबावखायो नोंथांमोना नायबानो जाबाय मिस्टार नालि इउटुबाव सार्च खालामनानै साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरो रायजोफोर मिस्टार नालि मोनसे चेनेल दंबावखायो बे गोदोनि आं खुलिफ्रामखानाय ओमफ्राय दा नैबे एन्टारटेनमेन्ट वालखौ मोजाङै सालायलांफिनसै होननानै आं माबा खालामो आरो आसा खालामो दा ओंखायनो जेरै सिगां अनसायदोंमोन आदा बाजैमोन बा फंबाय बिनानावमोन ओमफ्राय आमाय आनैमोन दा बिदिनो साबसक्राइब खालामलायनानै माने कमेन्ट खालामफिनबानो जाबाय आरोखि ना दा आं डिटेल्सखौ मोजाङै बुंफुना होबाय नोंथांमोननो स' होमबा बेखिनियानो आरोना लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ खुलुमबाय साबसक्राइब खालाम दाबावना रायजोफोर जय शिव शंकर बलायनाय नोंथांमोना नुखाबाय एन्टारटेनमेन्ट वाला मा बुंखो मानोना बिथांनि चेनेला माने अलरेडि हेक जाबाय दा माने हेक जायैनि सिगां माने स्ट्राइकआनो खननै नांखाबाय जाहैबाय माने स्ट्राइक नांनायनि माबानिफ्रायनो बियो माबाखौ खालामनो हायाखिसै आरो ओमफ्राय उनाव बेखौ फानदोंमोन दैदेनमोना सोरबा लांदोंमोन जाहैबाय नाथाय बिथांमोनाबो जे लगइन खालामनो हायाखिसै दा माने दस्रानिसो दा माने माबा जाबाय थायो आरोखि भिडिअ फैबाय थायो आरोखि बिथांमोना सेस्था खालामनो हायाखिसै आरो गावबो दा सेस्था खालामनो हायाखिसै दा बेनिखायनो बिथाङा एन्टारटेनमेन्ट वाल होननाय मोनसे चेनेल खुलिफिनबावबाय बेखौ नोंथांमोना जुदि एन्टारटेनमेन्ट वालखौ मोजां मोनोब्ला बिथांखौ जुदि मदद खालामनो लुगैयोब्ला एन्टारटेनमेन्ट वाल इउटुबाव सार्च खालामनानै साबसिन खालामना लाबानो जाबाय आरोखि आरो लोगोसे मिस्टार नालि होननाय मोनसे चेनेल खुलिदों बिथाङा एम आर माने मिस्टार नालि NALI नालि मोनसे इउटुब चेनेल खुलिबावदों बेयो दा 100K जाथ'वाखैमोन
माने 100K माने 1000K जाथ'वाखैमोन आरो दा 1K जाथ'वाखैमोन दा गथिखे नोंथांमोना बेखौ सापर्ट खालामनानै होदो जुदि नोंथांमोना जुदि इन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ मोजां मोनोबा आरोखि सापर्ट खालामनो जुदि लुगैयोब्ला बे हिसाबै आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबाय दिनै बिथाङा दिनै खैफोदाव गोलैबाय बिथांमोना इन्टारटेनमेन्ट माने कमेडि भिडिअ बानायोमोन नालाय दा स्टेक नांनानै दिनै बिनि चेनेला बेफोरबायदि कन्डिसनाव थांबाय आरोखि गथिखे नोंथांमोनाबो हेल्प खालामना होबानो जाबाय आरोखि बेखिनियानो